गिबि गिबियावनो आङो चिरां जिल्ला सिंनि से नं हारसावबारिनि गामिनि नोगोरारि जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिखौ आङो गिबि गिबियावनो नैबे रंजालि बैसागु बेनि गाहाम हामलायनाय नोंथांमोनखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो नैबे जोंनि से नं हारसावबारि गामिनि सिङावनो जोंनि माखासे गामिनि बैसोगोरा सुबुंफोर गथ' गेदेर फरायसा फरायसुलि गासैखौबो लानानै जोङो दिनै गामियावनो बर' हारिनि मोनसे गोनांथार मोनसे मिनिं गोनां मोनसे बैसागोखौ जों से नं हारसावबारिनि नौनारियाबो दिनै फालिबोबाय थानायखौ जोङो नागाराखै। दिनै जों बे रंजालि बैसागु हाबाफारियावनो जोङो आरो नैबे रंजालि बैसागुजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि बैसोगोरा सुबुंफोरखौ गामिनि देरसिन बा बैसोगोरा सुबुंफोरखौ जोङो आर'नाइ बर' हारिनि मोनसे नेरसोन आर'नाइजों बिथांमोनखौ मान बावदों आरो जायफोर बैसोगोरा बा गामिनि बैसोगोरा सुबुं बेसोरखौ जोङो सिबिदों बा बिथांमोनखौ खुलुमदों आरो जोङो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो अनसायदों बोर होदों नैबे समाव आरो जों समान समान जोंनि बैसोनि सुबुंफोरखौ जोङो मान सनमान होलायदों। दिनै जोङो आरो बेवहायनो बे रंजालि बैसागु फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो माखासे उन्दै उन्दै गथ'फोरनि माखासे गेलेनाय हाबाफारि जेरै खारनाय बारनाय आरो माखासे मोसानाय बैफोरबादिखौ जोङो लाफुंनाय जादों। मानो होनब्ला जोंहा बैफोर हाबाफारिखौ लानायाव माखासे थांखि आरो नोजोर दङ। दिनै जोंहा जोंनि गथ' गथायफोरखौ दिनै मोजां मोसागिरि खालामनानै मोजां खेलागिरि खालामनानै जोङो से नं हारसावबारिखौ दिनै भारतआव बुहुमाव जोङो मिथिसार जानो जोंहा मोनसे थांखि दङ आरो नैबे एप्रिल दाननि 2021 मायथाइ 1428 बैसागनि 1 थारिखआव आङो सोरजिगिरि आफा आनान गसाइनाव बोर बिदों जाहाथे से नं हारसावबारि गामिनि रायजो राजा बिथांमोना नैबे बोसोरावबो मोजाङै मोजां जाहाथे गावसिनि संसार जानायाव गथ' गथायखौ फोरोंनायाव आरो जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना गावनि थांखियाव बिथांमोना सौहैनो हायो आं बेखौ बोर आफा आनान गसाइनाव बोर बिदों। 1 नं हारसावबारि गामि आफादनि सिङाव थानाय जे मिनिस्लु क्लाब एन्ड लाइब्रेरि बे आफादनि कन्ट्रिबिउसनाव दिनै 3थि खेबनि जे फेलिसिटेसन जे प्रग्राम जे बोसोर गोदानखौ जों खुंफुंनानै जे बैसोआव देरसिन माखासे जोंनि आगु बोसोरनि जे बैसो जानाय मानसिफोरखौ जोङो माबोरैहाय जोङो मान होनांगौ बे मान होनायनि जे हाबाफारिखौ उन्दै उन्दै जेनेरेसनफोरखौ लानानै आरो रायजो राजा आइ आफा नुजाफैनाय जोंनि सोमोन्दोआव देरसिन जे बिमानि समान बिबथैनि समान आरो फंबायनि जे देरसिनफोरनो जों खुलुमनाय आरो खुलुमनायखौ बावनानै जों समान लेभेलनि गथ'फोरखौ जोङो समान लेभेलनि मानसिफोरखौ जोङो मान सनमान होनानै आरो दुइसिनखौ जोङो सिबिनाय होनानै जों दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनायनि गेजेरजों जों दिनै माखासे मैयानि समाव जेनाखि जोङो सैत्र मासनि जे जोबथारनाय समाव जोङो माखासे मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय उन्दै उन्दै आरो बे गामिनि माखासे थागिबि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे जोङो थालिर गाखोनाय मोनसे बादायनाय आरो जोङो हा आरो दै माथि फानि जे कम्पिटिसन फर बयस एन्ड उइमेनफोरनि गेजेराव आरो बेजों लोगोसे जोङो माखासे जोङो जेरै 100 मिटार रेस कम्पिटिसन आरो नैथि जेरै मोनसे बादायनायनि थाखाय जे 200 मिटार रेस जों बेखौबो कम्पिटिसनखौ लादों। दिनै बे थांनाय जे सैत्र दाननि मासनि जोबथारनायाव जों जेरै जे बादायनायनि जे हाबाफारिखौबो जों दिनै नैबे गोदान बोसोरनि जे खुंफुंनाय जे फेलिसिटेसनजों खुंनाय बैसोगोरा सुबुंनि खुंफुंनायाव जों बेखौ जोङो दिनै बान्था राननाय मेलखौबो जों होबाय आरो बे बान्था राननाय मेलनि उनावनो जोङो दिनै माखासे गेदेमा सुबुंफोरनि जे
सानै साथामसो गामिनि माखासे लेंथुमनानै मोननाय जे जोंनि सुबुं फुंखाफोर नङाब्लाबो जोङो देरसिन जे माखासे रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय जोङो बे बैसागो आरो बोसोर गोदानआ बबेनिफ्राय फैदों जे बैसागो होननाय बोथोरा जाहैबाय बैसागा मोनसे दाजाब बैसाग दाजाब आगु बैसाया जाहैबाय मोनसे बोसोरनि मोनसे जागायनाय दा इयार अफ एज आरो आगुआ जाहैबाय मोनसे स्टार्टिं माने स्टार्ट दिनै जोङो बांलानि बा असमियानि जेरै जोङो मा होनना बुङो 1428 सालनि दिनै 1 थारिख बिस्थिबार बारायनि जे गोदान बोसोर जागायनाय बे जागायनायखौ जों बैसागु होननानै बुङो जेरै असमियानि रावाव आरो बे बैसागु सोदोबा बिसोरनि जे ओंथिजों लाङोबा जोबोद मोनसे आरजाथाव मोनसे राव जायो दिनै जे बैसागुखौ लानानै जोङो बयनिबो जे गोसो जिउआव बयनिसिमबो गोदान हामलायनाय बावनानै जों दिनै माखासे बिबुंथिफोरखौ लाखिलायनायनि गेजेरजों जों मोनसे शेयारिं खालामनाय जायो जोङो बैसोगोरासिन मानसिफोरनो जोङो मान बावनानै आरो जोङो माखासे उन्दै गथ'साफोरखौ जोङो माने बिनि मास मोननैसो सिगां जे जोंनि मिनिस्ट्रि क्लाबनि कन्ट्रिबिउसनाव जे जोङो माखासे मोनसे टेलेन्ट सार्चनि कम्पिटिसन होदोंमोन बिनि बान्थाखौबो जों बेजों सरजाबफानानै दिनै होनाय जादों बेयो मोनसे जोंनि दिनैनि एजेन्डा दा आङो गोबां बाथ्राखौ बुंनो सानासै दिनै बे बड'लेण्ड खौरांनि गेजेरजोंनो दिनै 1 नं हारसाबारि आफादनि सिङाव जे मिनिस्ट्रि क्लाब आरो लाइब्रेरिनि जे कन्ट्रिबिउसन जे खुंफुंनाय जादों बे खुंफुंनायनि जे उद्देশ্যफोरखौ आं सुंद'यै बुंनानै आंनि बिबुंथिखौ